फानि मम आं संनो आंथ' माब्लाबाबो ओंखाम ओंख्रि संफेराखै आं माबोरै रोंनांगौ आं हानाय नङा मम मा नों सङाबा सोरथो संनानै जाहोनो मानो आयै नों संनानै जाहोगोन नोंनि बिसि थानानै आं मानो संनानै जाहोनो आयै आंनि हिन्जावाथ' सहरनि बियो ओंखाम ओंख्रि संनो रोङा नोंनो संहैदो थां आच्छा जुदि आं हाबा खालामाखैमोनब्ला नों संनानै जाहैना जाहोआमोन साननानै ला आं दा हाबा खालामाखै थां संहैदो थां हे इसोर इसिबां हिन्जावनि फाग्ला आं जिउआव खुनु दिन नुफेराखै ओइ नोंनि हिन्जाव थानानै आं मानो संनानै जाहोनांगौ हो आच्छा दे नोंनि हिन्जावा संनांगौनि गोनांथि गैया थौ आंनो पियासल' हानानै हो मा न' मम आं पियास हानो हानाय नङा आं पियास हाबा जि गाबनो ओंखारो बिरदाव नों सानो नामा जे आं गाबनांगौ माब्लाबाबो साना नों जे गाबनांगौ होननानै आयै पियासखौबो नोंनो हायै दिनैसिम नोंनो हाबबाय थादोंना जुदि नों पियासखौ हानो बादोंब्ला पियासखौ दा होसै ओरैनोबाबो पियासा दाम जाखाबाय जाबाय पियास हानो गोनां गैया खमसेखम मैगंथ' हानानै होफै खामानिया एसे आवगायगोन न' मम आं मैगं हानो हानाय नङा सानसेखालि मैगं हानानै आंहा आखाइखौनो हाफ्लांना लाबायमोन मैगं हानानै आंनि आखाइया बौवोब्ला बिरदाव नों सानो नामा आंनि आखाइया बौथों होननानै सरि आं माब्लाबाबो बिदि साननो हाया आयै बे मानो मैगं हानांगौ थां आफाखौ लानानै मैगं हायै थां नोंनि नोमफाया मैगं हानो माने ओइ मा नोंनि नोमफाया मैगं हानो हायो आं गोदोनिफ्राय नुबोदों नों आफाखौ मैगं हाहोबोनाय आरो मैगंल' नङा नों आफाखौ बेदरबो गोदा होबोदों आं नुवाखै नामा ओइ सिरिथा नोंनि हिन्जावा ओंखामबो संनो रोङा मैगंबो हानो रोङा अब्ला हाबा जानानै माथो खालामफैखो मानो मम आं बेबायदिनो सानफ्रामबो जिरायनानै थाबाय थानो हागोन जागोन दे आइ बिदिनो जिराय जिराय थाबानो जाबाय आं खिन्थु दिनै ओंखाम सङा अ